खुलुमबाय दिनै 8 डिसेम्बर नोंथांमोननि थाखाय मोननैसो गोनांथार खौरां अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलां। असमिया खौरांगिरि बिद्युत महन्तआ उदां आल्फायाव जइन जाहैनायनि उनाव बिथांनि बिसिया फेसबुकआव आबेगिक पस्ट होदों। हरखाबै खौरांगिरि बिद्युत महन्तआ बिसि फिसा नखर संसारखौ नागारना उदां आल्फायाव जइन जाहैनायखौ दुखु मोनदों। बिथांनि अनसुलि बिसिया बिद्युत महन्तनि बिसि प्रणामि महन्तआ फेसबुकआव दुखु जोङो लिरदों। आंहा नोंथांनाव सोंनो थाखाय गोबां सोंलुफोर दङ। आं आंनि फिननायखौ नांगौ। नों खेबसे आंनो खोन्थादि नोंथाङा थांबाय। आरो आंनि मोनसे सोंलुआ बै गिख'फोरनिसिम जाय नोंथांखौ बे लामाजों लांदों। बिसोरनि जुनिया माब्लाबा जाफुंसारगोन नामा? बिसोर गासैबो गोबां मानसिनि सावजों थैगोन। बेयो सासे निखावरि बिजिनि साव। नोजोर होबाय थादि नोंसोरो थाबैनो बेनि फिथाइखौ मोनगोन। आं बिखायाव थरसे अन्थाइ लानानै थांनानै दङ। आं दिनै लाइभ फैगोन। आंहा गोबां बुंनांगौ दङ। मिजोरामनि गोदान आरो गिबि मन्थ्रि महरै लाल दुहुमाया दिनै समायखिरा लाबाय। जराम पिपुल्स मुभमेन्ट जेडपिएमनि दैदेनगिरि लाल दुहुमाया दिनै शुक्रबाराव मिजोरामनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लायो। बे समायखिरा लानायाव जेडपिएम पार्टिनि दैदेनगिरिफ्रा राजभवनाव केबिनेट मन्थ्रि महरै समायखिरा लायो। बे हाबाफारियावनो मिजो नेशनेल फ्रन्टनि दैदेनगिरि आरो बारग' गिबि मन्थ्रि जरामथांगायाबो बाहागो लायो। सनाम वांचुकनो 20थि बड'फा उपेन्द्र ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था। उपेन्द्र ब्रह्म ट्रास्ट इउएनबिटिआ बोसोरफ्रोमबो गेदेमा सुबुंफोरनो गथायबाय थानाय बायदिनो देग्लायनि 2023नि बड'फा उपेन्द्र ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ सासे सोलोंथाइगिरिनो गथायनो थांखि लाबाय। इउएनबिटिआ थांखि लानाय बायदिब्ला सोलोंथाइनि फारसे बिहोमा होबोनाय सोलोंथायारि फोसाबग्रा सनाम वांचुकनो 20थि बड'फा उपेन्द्र ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ फैगौ 23 डिसेम्बराव क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गथायगोन होननानै मिथिनो मोन्दों। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ गेट आरो इन्जुर बेखेवदों। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिटिआरनि हरिसिंगा बियाब लांदां सुबुरि गामिनि ब्रह्म मन्दिरनि सोरगिदिं पाक्कानि इन्जुरजों लोगोसे आयरन गेट लुफुंनायखौ हरिसिंगा बियाबनि एमसिएलए सन्जय सरगयारिनि हेफाजाबाव बेखेवनानै होदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा लोगोसे ब्रह्म जजलाय लुफुंनो फिन 5 लाख होबावनो फोसावो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखौ लाना रायजोफ्रा जोबोद गोजोननाय फोरमायदों। आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलितानि बेरफ्रुसार बिबुंथि। बिटिसिआव बिजेपिआ हारसिंनो सोरखार सालायनांगोन। बेनिखायनो बिजेपि हानजाखौ गोख्रों खालामनो खामानि मावगासिनो दङ। फैगौ 10 बोसोर उनावबाबो बिटिआरखौ बिजेपिआ दखल खालामगोन होननानै बुंदों रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा। मख'नो गोनांदि बिजेपि दोलोआ लासैनो इउपिपिएल आरो इजिपिजों एलायन्सखौ गैया खालामनो हासिगौ। बिटिसिआव बिजेपिनि सोरखार लाबोनो बिजेपि दोलोआ गोख्रों साखाफारा जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुमबिल गामिया रं बिरं बिबारजों बुंफबनाय गंसे समायना गामि। जाय गामिया बयनिबो गोसोखौ बोनो हादों। जाय समाव गोबां सुबुंफ्रा आबाद मावनाय हाबाखौ नागारनो हमदों। बे समावनो बिबारनि आबाद मावनानै आबाद फोथाराव जावरिखांनाय लाबोदों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुमबिल गामिनि रायजो राजाफ्रा। गामिनि फ्राय गं 60नि गोबांसिन नखरफ्रानो बयबो बिबारनि आबाद मावो। बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बेबायदिनो गोबाव समनिफ्रायनो बिबारनि आबाद मावनानैनो जिउ खुंबोदों बै गामिनि रायजो राजाफ्रा। गोब्राब बेरामाव भुगिदों बर'नि मुंदांखा फावखुंगुर थाख्लाय नार्जारिया। बर' सावथुन मुलुगाव मैखोमै फाव खालामनानै थाख्लाय मुङै बयजोंबो मिथिसारजानाय प्रजित नार्जारिया बङाइगावनि सेन्ट आगस्टिन हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थादों। दायो बिथांखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। गोब्राब बेरामाव भुगिनाय थाख्लाय नार्जारिया रायजो राजाफोरखौ गाहाम सावस्रियाव फैनांगौनि थाखाय इसोरनाव आरज गाबनो गुरै खावलायहरदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ।